Dara dinas tamoni sa khanai naidi বাইরে থানায় চিরাইরক বেঙ্গালোর হায়দ্রাবাদ চেন্নাই হোক যেসব বানো হোক খানাই নাইদি खुलुमका दाखो बुक सं काइसे इमीडिएट अनाउंसमेंट फायरन बगे मा फायका ताबुक फादर हास्टो फाइनली रो बा फाइनली वान सु तंग रो काइसा अपडेट न मु चुगु बा इनफॉरमेशन न मु चुगु सं साले सेकांग नो काइसा खरकसा सिनि दाखो काम पार सिगमु नं पार आइडिया पोलां सिने काइसा ताखो करमसरा एरिया नि ट्रेनो एक्सीडेंट इन द सेंस ट्रेनो फाइते न बिनि सा खामयांगै बिनि लांबा चौै थांबाय नखा आंध्र प्रदेश आजागाव चिनी हैदराबाद टीम हैदराबाद त्रिपुरा पीपल फाउंडेशन टीम थांगै बिनि मांक थनो नावै त्रिपुरा और हरे लाइका अम हाय तो कैसे जंजालंगै थांगो बो सा खामिया बो साइमान दङ तो फना बो फादर हास्टो फाइनालनि फाइका हायनि बागै बिनि लामावनो लांबा चौै थांगा अबने बादे बो ताइ बाकी कटाल जे हाय फादर हास्टो फाइ सामु थागोन हेनि वान चुगै तंनाय र जुदि नरक सा खामियांगै तंखा नगरो तंफ्रो सा खामियां जाग्रा हुंखाय नरनां कयनो मुचुङो प्लीज नक ने तां हरदि नरनि सा खामिया न सगां नरक नायनानि इंलाय थुं तामनि आबनि या गुलसि जों मियाव न तेगेसे केस मानुखा जे सा खामियां क्लाय तंखायखा हायमाने 2 मास सिको लगे लगे ने सा खामियां हॉस्पिटल क्लाय तंखा एनबो ताबक चुबा चु नाङै तंखा नक ने बरं थानिबो रां करै चुबनानै बगै एनबो नेबो बेटर रोमानिया खु हायनि बागां कयनो मुचुङो ताहु मुख सं जेसे पन उंथुं नरक फादर हास्टो फाइ जुदि सामु ख्लायनानै हिंगे निजेनि सागनो पुइला काहाम ख्लायग्रादि मेडिकल टेस्ट खायदि मेडिकल रिपोर्ट ति फायदि एकदम तंदुरुस्त सुस्त तंगिया साग फादर हास्टो फाइनानै हिनै वान सुगै ता फायदि जुदि नरक यस हेल्दी हिंखाय एनी टाइम वेलकम एनते कैसे को फाइनानै सकांबो आहेना ब्लाइंडलि ता फायदि खरकसा खरनै बाय जेसु जेसपुरो कन्टेक्ट दङ इ सामुंनि बागै नरनेरो कन्फर्म दङ गाय सिमिक्सिन नरक फाइनानि बागै डिसिजन नादि एन कन्फर्म ख्लाय फायदि नर यागो सामुं गरै तंथाय गरै तंगाने जागा गरै अम हाइले वान सुगै ता फायदि अम हाइ समयले ता फायदि शुधु कन्फर्म खा जे खरकसा सकबाय कन्टेक्ट नगै इ नरक बेंगलोर सकबाय केन सामुं उंनाय हैदराबाद उंथुं चेन्नाई उंथुं जे जागा सकैबो नरकनि सामुं कन्फर्म उंजाक कैसे नरकबो नकनि या प्रि सेदि बा टिकेट तानि फाइलायनानि लामा रासि खदि हायाके आं जतन कयजाव प्लीज नरै थाने कोनो कन्फर्मेशन साराव तां खरदि तगे सका खुके फादर हास्टो फाइबो सामुं फाइनानि बागै फाइकेबो सिटी बिसिङो तंनानि चाइतकदि हैदराबाद उंथुं चेन्नाई उंथुं बेंगलोर उंथुं केरला फान उंथुं जे जागा फान सामुं फाइनानि फाइके सिटी बिसिङो सामुं फाइनानि बागै लामा नायतकदि बा सिटी बिसिङो सामुं नायतबो कन्फर्म फाइदि ताबक सोंनोबै दङ गोबां बर' सिटीनि बायरे 50 किलोमीटर हासाल 70 किलोमीटर हासाल सिटीनि बायरेयाव फायै सामुं ख्लायफैया जॉइंट ख्लायफायद्रपु तामुंया कोनो साइमैया दा बरक दं सुरु जे साइमैया आरो थाङै सातक पिटक उंजागै तंखानि साहरनैबो दङ आरो बिसिङो बाइके फिरक फायना आंबो साइमानियाबो थांनाफोरखौ थांगा तबंग आहायनि बागान कयना मुसुङो ताखौ मुखसं जे सेपान उंथुं नरक बेंगलोर हास्ते हैदराबाद हास्ते बा चेन्नाई हास्ते जुदि फायके सेकां जागानि सामुंनि जागा कन्फर्म यासा नरकता फायदि एन फाइबो सिटी बिसिङनो सामुं फायनानि लामा नायतुकदि एन सिटी बिसिङनि सामुं कन्फर्मेशन न नरक रमै फायदि सिटीनि बायरे अंगागै जों त्रिपुरा पीपल फाउंडेशन नि चिनि जत स्टेट तंफाना जों थाङै चुबानानि अनेक कष्ट एन इम्पॉसिबल नगै थांसिनि बागै अमनो दिननि बागै अपडेट खाखलाय न जतन अ भिडियो शेयर खालायनो हनै जदि बुजि आङे तेवसे रिपीट खाय नायफिदि एन आं मुचुङो आं रिक्वेस्ट खालायनो रनो अ भिडियो शेयर खालायदि ताकि जत्त जे फादर हास्टो फायना मुचुं नायरक बो नुगै बुजिनानि एंथुं सनो हामबाय त्रिपुरा सा एक लक्थुं त्रिपुरा सा हामग्रा एंथुं berasa tanca. Tama hongke guys, ang mo kisah sana mo sogo. Tama hongke sini borok, tama hongke kuri borok mamang rang kuri. Tama hongke on bagi, bayre thangka hongke tama hongke kisah, kambu kisah ramba. Tama hongke chadong watui manjaya suk nogo tongmani hai. Kintu para no hajira bisi বাইরে নি সাইকে para tabok no mistri rok rungo ke ba asto sorok klai thango satra asto so tamoge haino mula na khone hajira obose tabok 500 টাকা বাইরে থাঙ্গে busuk bedan manani tamoge 13000 12000
অতি গেস্ট হাউস হোটেল রব রেস্টুরেন্ট রব 13,000 অমতই মামাং সেলেরিব তামংকে চিনি বরক তামংকে মাছা নাই ফানো যে বাইরে থানত্রিও অমো হাইন টংহা চিনি বরক মাছায়া বথাঙ্গো মাছা নাই বথাঙ্গো করি বথাঙ্গো নং থাঙ্গো তামংকে যে বাইরে सोंनाय बांसिও বাইরে খা তামংকে চিনি বরং সানাय थिमानि कारन हंके हायनो थिगेलाक बिनि बुसागो मोनसाचुक एक्शन खायजाक तामंके दारांनावो अमो हायंकेसे दारांनावो ताबंनि बरक बिसिबाक तामंके आंनो बाक्सा टइन फायजाक बायरे दौ तामंके आंबो बाक्सा तंनाय बरक साइलाब गरै आं सालिया उलक हांगासिनि टीम सेवा तामंके अमो हाय दारांनागो अमो हाय पारगो रांमान थया अमा मान थया बायरे थांगै रांमान खांगे अ बाय दारांना नाय तामो मबाइल थाइजाबानो गोरियांनाय अमो हाय दारांना नाय र आसना साना मुसुगो चिन्तिब्रा सरगबो तामंगे माने हामयारगा छटानादि अनेक देरावो ताबुक बय अमो हायके लामा कसार अथियो तामंगे बुसाक सरि नष्ट खायो अमो हायके न थियो हायनो थिगेला ठीक बावै मोनसाचुक प्रब्लेम दक्करिंके आसुनो दलसं